दाबा अमायाबा सिरानि खेबसे बुना होनि र' होमबानो थांलांगोन। थांबाय दे बुना होनायखाय बेसेबा गोसोय खारलांखाबाय। मानोथ' थांनो रोङा बुजाबाय नांजों। माबोरै न'आव थांना थाहैनोसै आफामोना अबावबा मोनफैगोन। थांबाय दे बियो बेसेबा गोजान मोनहैखाबाय मोनखानाय नंला बेखौ। सिरानि जामारखो बे अमाया न'नि मानसिफोरालाय नागिरदोंना नागिराखै न' सिनाय हाया खोमा अमाया। जेमानबाबो आरो अमाना अबाव आरो जिखि जाया अमाया बासिबाय दे। थुदो थुमसिरि थुदो आफाजों मोनथिजाबा नोङो दाम जागोन। ओरैनोबा आफाया रागा जोंबाथाय बेसेबा गाज्रिखा। आं थांनांगोन। आं लैथोस्रि सनाखौ जेरैबाबो खबर लानो थांथारनांगोन नङाबा बियो आंखौ गाज्रि मोनना थागोन। गाज्रि मोननानै जुदि बियो आंजों रायज्लाया जाना थायो होमबालाय मा जागोन? बे आब'आबो लाइमोन आब'खौ मानो लांफानो नागिरदों आं थांगोन होनना बुंनायनि उनावबो? थांनांगोनबा थांनांगोन। आं हारसिंबाबो थांनांगोन दिनै। आरो गाज्रि मोननाया मा जागोन दिनै? गार्लफ्रेन्डआ एक्सिडेन्ट जानानै आथिं बायना दङ। बयफ्रेन्डआ खबर लानो थाङाबाथ' गाज्रि मोनखागोन ना। आं थांथारनांगोन थाङाबा जामारनाय नङा। आं थाङा होनना बुंनायखाय जाबायसि रागा जोंखादों आरो जाबायसि दुखुबो खालामखादों। आङो लाइमोन आब'खौनो थांनो बादा होनोसै। बुंगोन आं लाइमोन आब' नों थांनाङा दे नों थाङाबाबो जागोन नों न'आवनो था होनगोन आं। दा आरो साथामबो थांबाबो न'खौ सोर नेगोन? न'आवबो आरो खोजाना दङ। सोरबा सिखावफोर फैना जुदि थाबनो लांफैयो मा जागोन देनाय? बे बिबारि आब'आबो आंखौसो लांफानांगौ सोरखौबासो लांफानो नागिरदों। बिसोरो थांनो ओंखारसिगोनानो खोना। आरो आङो लाइमोन आब'खौ थांनाङा होनना बुंहैनि। बिसोर थोरि लायनो थांनायलाय मानो दाबो मोनफैयाखैलै? थाब थाब बुथारनानै गोदानानै संनांसिगौमोन। दैलि सानैया दाबो मोनफैयाखै। बेमा मस्ला मस्लिफोरखौ देजोबना दोनबाय ना? मस्ला मस्लि गासिखौबो देखांजोब्बाय नै हाइजेंखौल'सो दंबावो देनो। ओमफ्राय बेमा बेदराव आलुबो होनांगोन ना दौनैसो हाना दोननाय? औ जागोन दे नों खिन्थायाबाबो आङो हाना दोनखागौमोन। दैले बोरायफोरा दासो मोनफैबाय। दैले बोरायफोर दासो एसेबां गोबाव आरो थोरि लायनो थांनायानो दाहालागै बुथारनानै गोदाखांनांसिगौमोन। हंला दा नों जोंफोरजों थांफाबासो मोनथिगौमोन। थोरियानो गैया बेसेबा गोजान गोजाननिफ्राय नागिरना लाबोदों जोंफोरसो मिथिगौ। दे फैदो माबार बुथारनानै गोदानानै एकदम होनोसै संनाया। माला मोनजागोनसो जालायलांबाय आं खुदैसो गलायलांबाय। थु बुथारनोसै थु। दिनैनो थांगोनबा? आब' दिनैनो थांनिथ'। आंलाय मायबासो सानना दंमोन ओजोंबादि मायबासो जाना दं बिसोरो। माबोरैथ' जानो मोननाय एक्सिडेन्टआ? माबा दाउ मासेखौ बासायनो नागिरनायावनो बिसोरासो गोलैदोंनो। उना खानानै लैथोस्रिया गैया बेसेबा गोसो मोनो फैनो। फैनोसो मोनदिया न'। ओमफ्राय दाबो हामाखै आरो? ओहो हामाखैनो। आथिङानो बायनाना लोरिना दङनो। एसेबां गोसायै जामारनाय। औलै ग्रह नांदोंमोन खोना बिसिनियाबो। बेनोथ'। दानो थांसैबा बिबारि? आब'। होमबा आब' ओंखारहैनोसै। रथ'नाय आयो। लाइमोन आब' नोङो गाज्रि मोननाङा दे। नोङो थांलायनाङा दे आं थांगोन। माने आंखौ गाज्रि मोनगोन ना थाङाबा? नोंखौलाय मानो गाज्रि मोनगोन थाङाबालाय? जोंफोर थांनो नायदियानो माथो। बिबारि दे होमबालाय नोंसोर सानैया थांदो आं थांलायला दे। नाङालाय मोनबो थौ ओंखारहैनि। होमबा आंबो थांगोन। नों थांबा न'खौलाय सोर नेगोन? नों मिथिया न' मा दङ? न'आवलाय सोर सिखाव फैनोखाय जोंफोरथ' दिनैनो फैफिनगोन ना। थेवब्लाबोथ' गोबाव जागोन ना। थांनायावनो साहा लोंनायावनो रायज्लायनायावनो फैनायावनो गोबाव जागोन ना। आं थांथारनांगौना आं थाङाबा गाज्रि मोनगोन। सोर गाज्रि मोनगोन नोंखौलाय? जोंफोर थाङाबासो बेलेग बाथ्रामोन। नाङा थेवब्लाबो थांगोन आङो। आब' नों थांलायाबाबो जागोन दे लाइमोन आब' नोङो थालां। इल्लु बांद्राय जाबाय दे। दे बिबारि जेबो नङा दे आं न'आव थालांगोन नोंसोर थांबानो जाबाय। नाङा लाइमोन आब' थौ आं थांलायाबाबो जागोन खोना। लाइमोन आब' नों थालां न'आव। नों थांलायाबाबो जागोन दे। नङा नोङो मानो एसेबां अख्रा खालामबाय दङ हा टिल्लु? आं नोंखौ थाङाबालाय सोर गाज्रि मोनगोन आरो बिसोरनो फोजोंसार गुमै मोना लैथोस्रि मोना। नोंखौलाय मानो गाज्रि मोनलाबायनो जोंफोर थांबालाय? थांनाङा नोङो जोंफोर थांना फैगोन दसेनो आरो न'आवनो था बरावबो थांनाङा। मानो बुजि मोना आं थांगोन होनना बुंदों। लाइमोन आब' नों थालां आं थांगोन। टिल्लु बांद्राय जाबाय नोंनिया। नों मानसिया बांद्राय अख्रा जालांबाय। जागोन दे नोंसोर थां। आं थांलायाबाबो जागोन दे। थां बिबारि नोंसोर थां।
लाइमोन आब' लाइमोन आब'आ दुखु मोनबायना नों मानो बेफोरबायदि बुंनांगौ आंलाय मा दुखुनांथाव बाथ्रा बुंखो आं माथ्र बुंदोंल'सो नों थांनाङा न'आव थालां होननानै नों मानसिया गोबां सोलायलांबायलै टिल्लु मानसिया एसेबांबो अख्रा जानाङा आं मा अख्रा जाखो आं थांगोन होनना बुंदों आं थांगोन ना आंहा थांनो लुबैदों आरो आंखौ थाङाबा गाज्रि मोनगोन बिसोर आं मिथिगौ बेनिखायसो आं बुंदों लाइमोन आब'खौ थालां होननानै बेयावलाय आंलाय मा गाज्रि बुंखो सोलायबाय नोङो टिल्लु सोलायबाय गोबां सोलायमारबाय माया सोलायखो माया सोलायनाय नुखो आंलाय अबाव सोलायदों नोङो सिगां बेफोरबायदि नङामोन ओइ नोंसोर जा सानो सानबाय था जिखिजाया आङो फोजोंसार गुमैलानाव थांसै नोङो आंजों थांगोन ना थाङा थां नोङो हारसिं थांबानो जाबाय अके जागोन आं हारसिंनो थांगोन माबायदि जालामारखो बे टिल्लुआ लाइमोन आब'आ दा दुखु मोनबायना मानो बेफोरबायदि बुंनांगौ दिनै गाज्रि गथ'आ मालाबा थांनो ओंखारदोंमोन दख'ना गानलायनो ओंखारबायमोन सोर गाज्रि मोनो दिनै बेखौ थाङाबा आं दा मा खालामनो हारसिं थांनो ना लाइमोन आब'खौ लांफानो आरो जोंफोर सानैबो थांबाबो मोजांनि बाथ्रा नङा मानो होनबा खोजाना दं न'आव खोजानाखौ सोर नेगोन दा मा खालामनो आं बे अख्रा टिल्लुआबो इमान अख्रा जालांबाय थै अमाया अबाव थांखो हंला दा अमाया बोरै गलांखो नोङो मोजाङै खाना दोनदोंना दोनाखैमोन दोनलाया थाबाय नोंसोरनि सिगाङावनो खादोंमोन माथो आंलाय बे फाफि अमाया एसेबां थब बोलो दोङोना आं एसेबां गोरायै खाना दोनदोंमोन नाथाय बोरै गलांखो बिमा बिमा आइ खोनादोंना खोनायाखै ओजों फैलाय अमाया अबाव खारखो मा जाखो अमाया बैयाव थांखो अमाया बेयाव खाना दोननाय अमाया बोरै थांनो मोनखो आं नोंसोरखौ नायनो खिन्थादोंमोन माथो अमाया गलांबाय नङा नोंसोर मा खालामबाय थानायमोन अमाखौ आं नायनो थिनदोंना थिनाखैमोन नोंसोरखौ अमाया दंमोनथ' आं आरो नायफैबाय थानोबो सम मोनाखैना बिफा आं आरो मस्ला मस्लि बानलु बेफोरखौ देबाय दङमोन आया ओइ ओजों फैलाय आयै अमाया अबाव थांखो आं जेबो मोनथियाहाय फिसा बेयावनो दंमोन माथो आबै टुनटुनिजों गेलेबाय दङमोन नोंनो हगार हरदों खोना अमाखौ आं हगाराखैहाय मा आंलाय मानो हगारनो हगाराखै नोंनो हगारदों आं मोनथिगौ सला एसेबां मोजाङै अमाखौ जानो नागिरबाय नों मानो हगारनांगौ आयै आं हगाराखैहाय मा बेथोनोबो मानो बुजिया नोंसोरो नों हगाराखैबा सोर हगारहरनो हा नों अमाखौ बुथारनो होआखैमोन गायदेलानि होननानै नोंनो हगार हरदों नङाबा एसेबां गोरायै खाना दोननाय अमाया बोरै गलांनो मोनखो हा अमानिया एसेबांबो बोलो गैया मोनथिबाय नोंनो हगार हरदों आयै अमाया नागिरना लायफिन फिसा आं हगाराखैलै सयथिनिबो आङो सगनिफ्राय मस्ला मस्लि लायखांनानै साहासो फुदुंबाय दङमोन थगायनो लामा मोनाखै नोङो आहाबो अमाखौ मानो हगार हरनांगौ दिनै जोंफोर एसेबां मोजाङै पार्टि जानो नागिरबाय ओइ मादै अमाखौ नोङो मानो हगार हरनांगौ आंनि गय फुलि माखाखौ बियो गाज्रि खालामदोंमोन मोनथिबाय ओरैनो बेखौ आङो हमना लाबाखैमोन ओरैनो जानो नागिराखैमोन जोंफोरो बेथोनोबो आं हगार हराखै नोंसोर आंखौ मानो फोथाया मानो आंनिसो दाय जाखो नोंखौ दाय हमाबा सोरखौथ' दाय हमनांगौ जाखो आंखौ हमनांगौमोन ना आंनि फिसाजो टुनटुनिखौ नङाहाय बिहामजो बेफोरबायदि नङा थेवब्लाबोथ' आं हगार हराखैना आंखौ मानो डाइरेक्ट बेफोरबायदि दायनिगिरि साननांगौ एसेबां मोजां एसेबां गोरायै खाना दोननाय अमाया हगार हराबा बियो हारसिं थांनो हायाथ' आं मोनथिगौ नोंनिनो खामानि जानांगौ आइ बियो माबारै अमाया नागिरना लायफिन औ मादै नागिरना लायफिन थां साला आं एसेबां खस्थ'यै गय फुलि माखाखौ जावायदोंमोन बियो गासैखौबो धंस' खालामजोबना होदों नों आरो बे अमाखौनो मानो हगार हरनांगौ मादै थां मादै नागिरना लायफिन आइ टुनटुनि नोङो जेबो मोनथिया नोंसा आबैयानो हगारना होदों आरो मा नायबाय थाखो अमाया माबारै नागिरनानै लायफिन जलदे बे अमाखौलाय आं अबाव मोनफिननो गायदेया नुनानै लांबाय खोना आं बेफोरखौ जेबो मोनथिया जिखिजाया नोङो अमाखौ लाबफिनना हो जोंनो नङाबा आंसो हगार हरदोंमोन अमाखौ दा आबैयासो दाय जाहैबाय मा जागोन दा आबैखौ जुदि बुयो